दुगैफानो हागौमोन जों साबोन हुलायनो हागौमोन बे। हेलो गाइस वेलकाम माय भिडिअ कन्टेन्टआव गासिबो मोजां थाबाय। नै दिनै जों गुवाहाटि सोहोरखै दंफैयो आरोना एकलेन्ड खाथि दंफैयो बे दसे बेरायफैदों। नै बिथांमोना फैदों आरोना आलासि थानो आंनि रुमाव फैदो। माने जों दा सातगाव ओरै एकलेन्ड पार्क खाथियाव दं आरोना नै बैखैनो दं एकलेन्डआ। खिन्थु हाबनो हागोन ना हाया जोंनाव फैसाबो गैया जाहैबाय। बेसे लायो होनदों सासेयाव? 700 लागाव 700 गाइसमोन 50 थाखायानो गैया जोंनाव गेटखैल' हाबनो थांसै आरो उपाय गैया। खामानिसो मावनो फैदों। खामानि मावनो फैयाखै दै बिसोर माने आंनि रुमाव आलासि जानो फैदों माने ओरैनोसो होनदों बिसोरो सानैसो खालामदों आरोना। नैखै थांबाय दं आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय एकलेन्डखौ। फाइनालि लोगोफोरजों एकलेन्डआव हाबफैबाय खिन्थु डाइरेक्ट सिंजों हाबनो हानाय नंला मानोना जोंनाव फैसा गैया बिनि थाखाय दुखु मोनबाय आरोना नेक्स्ट बोसोराव फैनोसै। बेफोर स्कुल बास उफाय गैया नै हाजो खाथि बिराद समायना। जों बायदि मानसिफोरालाय बहा हाबनो हानो बेफोरबायदियाव हाबगौमोन नाथाय आंना एटिएम थाबोदों न'आव एटिएम थाबबाय माजों दिहुनगोन आं फैसाखौ दा फन पेबोथ' सोलिया आङो। आरो जों दा माबोरै हाबगोन दायो? दा माबोरै हाबगोन एटिएम थाबबाय नै बिराद मोजां ना प्लेसआ लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै नायबानो जाबाय। सिख्लाफोर नुगौमोन आरोना नुगौमोन आरो दा जोंहा फैसा गैया नालाय नुनाय नंला। एटिएम थाबबाय उफाय गैया बिराद साफा आरोना। दुखु लोगोफोर केमेरामेन हमनाय नायखुमा नांगौसो उफाय गैया फैसा गैखाया। मोजाङानो दावराय दंमोन दावराय नै समायना समायना नै हाबनो हानाय नंला नै ओइ नै दावराय दंमोन आरोना जों दा हाबनो हाला देखायनो नै बरिया प्लेस आरोना र' लोगोफोर फाइनालि बेनो एकलेन्ड गेट हाबग्रा आरोना जों दा हाबथ'ला माने जोंना अफिस टाइम जाबायखायनो जों थांसिगोन आरोना। प्लेसआ बिराद मोजां आरोना नै गुवारथार बेनो आरोना एकलेन्ड गेटआ दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरोना लाइफआव फैफेराखैमोन फैनायालाय गुबुनफोरनि भिडिअ'सो नुदोंमोन नाथाय सिङाव हाबनो हायासै आरोना मा खालामनो उफाय गैया एटिएमखौनो बावबोनानै दा आंना आरो फन पेबो जाया नेटबो एसे खम नाङो नालाय ओंखायनो दिहुनजायासै। नेक्स्ट टाइमाव फैफिनगोन आं लोगोफोर नोंथांमोननो देखायफिनगोन आरोना सिनारिखौ जोबोद मोजां आरोना दा फायजो आंजो उफाय गैया हाबनो हायासै आरोना हाजो खाथि बरियानो सिनारिया नै बरियामोन आरोना मा खालामनो दुगैनो मोनासै उफाय गैया खिन्थु माबायाव गोजां गरम दिनाव बांसिन मानसि फैयो आरोना दा थान्दा दिन नालाय नै बैखै दुगैयो आरोना सिङाव दा हाबनो मोनला मा खालामनो उफाय गैया ना होमबा ओरैनो एसे गुवाहाटिनि गामिनि नोजोरनि खोथा लांसै आरोना जों पाटगाव एरियाखै दंफैथ'यो आरोना मास मानसिनि थाखाय नै एसे नोंथांमोननो सिंखै देखायनो र' उफाय गैया गासिजों दा वाल सिंखैसो नायखुमा होनदों आरोना फैसाथ' गैखाया नालाय टिकेट दाननो नै तामान दुगैदों आरोना नै मानसिफोरा ओइ दैयाव दुगैनांगौमोन आरोना गेमस्रिमोन दुगैनाय बिबो दुगैनाय दैया बेनो लोगोफोर दा दुगैनो मोनासै आरोना उफाय गैया गोजां बोथोर थान्दा ना मोजाङानो आरोना जायगाफोरा नै नेक्स्ट बोसोराव फैफिनगोन आङो नै सिनारिफोरा तामान मोजां आरोना सिङाव हाबनो हायासै आरोना नङाबाथ' हाबगौमोन। आखा थाबाय आरोना गाइस माथो खालामनो नै इसोरजों दुगैफानो हागौमोन जों साबोन हुलायनो हागौमोन बेस्रा सिङाव थाग्राफोरजों साबोन हुलायनो हागौमोन फैनो थांसै उफाय गैया बेखौनो नायनानै एटिएमानो थाबो गारबाय दा जों दा अफिसाव थांनांसिगोन टाइम जाबाय एटिएमखौनो बावबोनानै जारला जादों उफाय गैया लोगोफोर बैसोरो साबोन हुलायलायनो हागौमोन जों गैया दुखु गाइस नेक्स्टआव फैफिनबाय दं र' टाइम मिलायबाथाय नै एरिया जों थांबाय दं दा गामिखै थांसिगोन आरोना लोगोफोर माने गुवाहाटियाव ओरैबायदि आरोना दाथ' गोजां बोथोर सिजोन जों न'आव कम्बल गांब्रै जोमो ओमफ्राय ये गांसेबो जोमनाङा ओरैनो लान्थियानो उन्दुनांगौ जायो फाग्लासो ओरैबायदि जायगा होमबा साननाय नायदो गरम दिनाव बेसे गरम जायो ने
itu गांबाजोमो न'आव आरो कम्बल दामिनि दंबावोसो इनाव थोबावासो 2.5 लाखनि कम्बल दंबावोसो बेयाव गस्लाखौनो गानलायना बे आरो गस्लाखौ गानना नै बै हाजोआ बिराद मोजां लोगोफोर गोजाननि हाजोखौ बिराद समायना नुयो नाथाय खाथियाव थांबाथाय हाराव फाथावसो आरोना गोजाननि हाजोखौ समायना बोरै मोनलाय आंबो गुवाहाटियाव हाबायनो दा मोनथ'वाखै मोनबाथाय नोंथांमोननो लासैनो देखायगोन आरोना बेफोरबायदि गोजौ गोजौ लुनायनि आंहाबो सिमां दं ना होमबा आसले लाइफआव माने मावनानै देखायलांजोबनांगौ आरोना खाथि खाथि एसे गाहायाव मोनबानो जागोन ओरैनो बिगासेबानो जागोन बारा दाङा आधा बिगानि बिल्डिंआ जों बिदि न'आव थागोन र' सानसे माने लोगोफोर जिउआव माने खनसेल' इन्जय फैयो आरोना बारे बारे फैबाय थाया ओंखायनो जि मावनांगौ मावखाजोबनांगौ सोरखौबा बुथारनाय होन माबानाय होन मावखानांगौ मोनसेनि मोनसे नाम लानानै थांखानांगौ आरोना लाइफआव ना होमबा सोरले नै हाजोनि हाया गोमोसो बे माबा गायदों आरोना अलकबि बिराद खेथिया बिराद मोजां जायो आरोना हाजो ओनसोलाव दिनैसो नुदों जों नुनायालाय नै बोरमा खावनोबा ओइयो दं बोरमा सिखाव जानाबाबो गुवाहाटियाव बोरमा सिखाव जानाबाबो जानो हायो लोगोफोर रोंबा टेनसन गैया टाउनाव सिखाव हक जिखुनु नों बिजनेस मावनोबाबो जानो हायो टेनसन गैया जोंनोबा बोरमा खावनानैसो एसे जाखांबोबाय नङा होमबा सोलदे लोगोफोर सिखाव खावनोबा गेदेर बुस्थु खाव फिसा बुस्थु खावनानै नाम बदनाम दाला नों गेदेरखौ खावनोबा खनसेनो मालदारबो जाखागोन खरलपति जागोन नों फिसा बुस्थुखौ खावनानै हमजानांगौ नङा मान सन्मानबो थांबाय सेस आरोना सन्मान थांजोबो ओंखायनो खावनोबा गेदेर बुस्थु खावनाङा फिसाफोरखौ ओरैनो नामैनो बदनाम ओइखै थांबाय दं जों आरो दिपुर बिलाव थांबाय दं आरोना थांनो हागोन ना हाया थांनो हायोबाथाय देखायसै नोंथांमोननो गयफोराबो बिराद मोजां फिथाइ थायो मालाय बरिया खिन्थु मोनसे बिराद प्रब्लेम बे दैनि थाखायनो जों दा जोंनि रुमाव मोनबाय आरोना क्वाटारा जोंना ओइ सिङाव आरोना गोजौथाराव लोगोफोर हाबलांसै दा सिङाव जों दा सिङाव फैबाय नै गारिया जोंनिया बेजों थाङो डिउटियाव ओइ टावार दंना गारिया सालदे टावार दं मेस खादों बेजों थाङो आरोना अफिसाव जों दा जोंना गोजौथाराव पासफोराव नैखै मणिपुर सिख्ला थायो मणिपुर सिख्ला दं नैखै बे भिउखौ देखायनो आरोना बिदि लामलाबायदो आरोना नै गोजौनि भिउआ जोबोद समायना आरोना लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार खालामनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनबाय